everyone, welcome back to my channel. So लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय सुदेम बारा ZD production नि गोदान मिउजिक भिडिअ'नि behind the scene माखासे लानाय सीनफोरखौ आं नोंथांमोननो दिनै खोन्थिनो नागिरदों। स' नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअ'खौ नायलांबाय थादो जोबजासिम। So guys, दां आबो गेमस्रि मोनहानिसिम दावबायलांगासिनो जिहेतु जोंहानि न'आ रौता ओमफ्राय आबो गेमस्रि मोनहानिया गेलाविल अरां गेलाविल आरोना स' खाथिसो ओमफ्राय दा आं थांगासिनो आबो गेमस्रि मोनहानिसिम जोङो शुटखौ साननै लादों आरोना शुटआ बेसे डेटआवमोनथाय सरि आं बावबाय ओमफ्राय नै दा आं थांगासिनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो। So guys, जों दा देलायखांबाय ओमफ्राय थांसै आरोना लकेशनाव दा देलायखांबाय स' नोंथांमोनखौ लकेशनाव थांनानै लोगो मोनसिगोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला लोगोसे मोजां मोनदोंब्ला नायनानै शेयार खालामना हो। ओमफ्राय नानियालाय मादो फैगोन आब' नानिया? नै जों दा लकेशनसिम सफैबाय बे लकेशना अरां थोरिबारिनिनो जोंनि एरिया खाथिनिनो आरोना स' मोजां नुदो बिफांफोरखौ सुनैसो फोनखो ना कालारसो फोनखो मोनथिला आरोना बाट मोजां नुदो आरो लकेशनाव सफैबाय दा नै जों दा आरो गुबुन मोनसे लकेशनथिंजाय फैलायबाय बे माजबाट खाथियावनो बिखेखौ गोजान जायगायाव लायाखै बे अरांखिनियावनो आरो माजबातखिनियावनो बाखि जेरावबो थाङाखै नै जोंना अफ टाइम मोनबाथाय शुट लाखांनानै अफ टाइम मोनबाथाय सेलफि लानाय भिडिअ खालामनाय बेनोसै आरोना जोङो पेकेट लान्च खालामनो नागिरदो दसे ओंखाम उखैसोबायना जों फुङावनो ओंखारबोदो स' जाना लाग्रोनोसै। लाग्रोखांबाय दा आब'नि हारसिं शुट जागासिनो जोंना जोबथ'लायबाय बोथोराथ' बहुद मोजांमोन आरोना इसोरनि अननायाव शुटखौ जोङो मोजाङैनो खालामलांनो हाबाय सान्दुंबो दुङा अखाबो हाया बोथोरा बहुद मोजांमोन आरोना नर्मेल बे शुटखौ जोङो जिखुनु बैसागुनि सिगां लानाय जादों जिहेतु मिउजिक भिडिअ'खौ मोसौ थुखैखालि माने 14 एप्रिल खालि आपल'ड खालामनाय जादों आरो ओमफ्राय जों शुटखौ बैसागुनि सिगां लानाय जादों आरो स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो बेखिनिसिम नायबायब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम लाइक खालाम खनसे नुगोन ना हाय नै दा आरो हाजो खाथिसिम सफैलायबाय माजबातनि हाजो बिथिंजाय आं फैफेरनो मोनाखैमोन आरोना हेदिनाखालिनो फार्स्ट टाइम थांनो मोनबाय गाहाम नांदो पुरा फ्रेश जायगा आरोना बुंनो थाङोबा
लकेसन सोलायनायावनो मेंगुगुलायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आब'मोना सुट लागासिनो बैथिंजाय आं बेवहायनो अन्थायावहा जिरायनानै थालांबाय स' गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय नोंथांमोनखौ गाबोन लोगो मोनफिनगोन माने साननैनि सुट दिनैथ' लाइक 75-85% जाबाय गाबोन आरो सुट दंबावो गाबोन सानसे लाबावगोन स' नोंथांमोनखौ गाबोन लोगो मोनसिगोन गिनानै orang laut benai dari deh Sadu deh So guys, गुबुन मोनसे लकेशनाव सफैलायबाय बेनो जाबाय माजबातनि मोनसे मुंदांखा मन्दिर शिव मन्दिर बे मन्दिरनि मुङानो जाबाय महामुनि मन्दिर बेवहायनो जों सुट लानो फैलायबाय स' बहुत मेंबाय आरोना ओमफ्राय शुटिंआव फैनाया दा जोबसिगोनानो ओमफ्राय दा जोङो महामुनि मन्दिराव दङ माजबातनि महामुनि मन्दिराव स' गाइस बहुत मेंबाय आरोना सान्दुंआवबो दिनै गोसा दुंदों स' गाइस दिनैनि भिडिअ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय